गयल' जायोलै लोगोफोर निसा बुस्थुफोरनि मथे अनलि गयल' जायो आं। हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो दिनैनि भिडिअ माबोरै जालांबावो मिथिया नोंथाङा अननानै नायलांबाय थाब्लानो जाबाय। मा मोब्ला लोगोफोर चलो नानि नों थांनोसैलाय स्कुलाव फैसा दंना गैया फैसा गैया इस गैगारानो मैथा फुखाना नायनि ओरैनोलाय गैला माथो नै बेंकआव दंनि फैसाया दे नोंसि फैसा दंना गैया मोजां बुं बेसे दं खालि ओइ खालि माथो नांगौ फैसा नाङा नांगौ बेसे नांगौ बुं दे बेसे नांगौ थाइबा बान मोजां बुं फैसा दंना गैया जोंनिसाय नायनि wah 10 taka bang 10 taka bang namu go namu nang ro manni mende makto manchi lane mani ulanai manni ba 10 taka 20 taka sih nang लोगोफोर दा बुंनांगौहाय स्कुलाव नेफैदों आङो फैजानायसो जायाखै पारले मोननै जाखांबाय बेनो स्कुला मागालगुरि मिसन हाई स्कुल माने बिसोरनिया माने मागालगुरि मिसन प्राइमारि स्कुल येना बेनो दिनै बे स्कुलफ्रा मा बन्द होनना बुङोब्ला लोगोफोर मियानिफ्रायथ' जादोंना परिखा नोंथांमोना थांनाय ब्लगाव नुखाबाय 11 आरो 12नि एग्जाम जागासिनो दङ बेनिफ्राय दिनैहाय छुट्टि होनाय दिनै गैया दिनैहाय अनलि प्राइमारिनिल' आङो गयल' जायोलै लोगोफोर निसा बुस्थुफोरनि मथे अनलि गयल' जायो आं छुट्टि जाबाय लोगोफोर नै फाइनालि ओइ आबु आच्छा दखानावसो थांगोन नायसै बिसोरनायबा वा छुट्टि जाबाय बैनिबो जाबाय बैनिबो छुट्टि जाबाय हा दामनाय जानोसै लास गाखोदो समायनाबो फैदो गारियाव फै लोगोफोर होनब्ला थांनायसै फै ना फै नै बिनानावखौ लाना फैबाय लोगोफोर नै बियो बिनि लोगो समायना बर'नि नाम लोगोफोर बिनिया हायोबो नामा बिगा बर'नि नाम लोगोफोर आं दा हाथाय गोदान थांगासिनो दङ हाथाय गोदान माने नोंथाङा सोरबा साननो हागौ जे बे हाथायानो गोदान दा बेनिखौनो होनदों होननानैहाय खिन्थु बिदि नङा माने बे हाथायनि नामानो हाथाय गोदानखा लोगोफोर बेहा एसे मोगालायनांगौ दं आङो नोंथाङा नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर जोबजासिम लांदे अननानै हाथाय बाय लोगोफोर नै मंगलबारजों शनिबारजों बिराद गिदिर जायो दिनैथ' दिनैहाय बुधबार आंबो नै एसे सेवराय लानायसै आबै बिहरदों आबै